बे मा बुस्थुबाव? नैबेयो माबा खमा रोदा, बे बानलु बिदैयावहाय होयो आरोखि मेडिसिनेल। बे खमा जोग्रा रोदा। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दायो जोङो मिथिना लाबावगोन जोंनि बर'नि आंगो ओंख्रिफोर मा मा ओंख्रि दङ। एसे खोन्थाना हरदो सार, बर'नि आंगो ओंख्रिफोरखौ मा मा ओंख्रि? बर'आ बेफोर ओंख्रिखौ गोदोनिफ्रायनो जाबाय थाखायो। औ। बर'आ जायफोर ट्रेडिसनेल फुड माने बर'नि संनाय खावनाय, बेयाव जोङो बेखौ दिन्थिजोबदों आरो जोंहाय नै थालिर फस्लाजों अमा। बे? औ, बेनिफ्राय दैनि बेसर, दैयाव जे रज'यो बेसर, बेयो दङ। ओमफ्राय नैबे माना खुसिजों मानामुनिजों मानामुनि, औ। आलु, गासिबो टमेट' बाथोन, जेरै खेरा दाफिनि दङ आरो अनलाजों एम्फौ दङ। एम्फौजों, औ, खांख्राइ बाथोन दङ। ओमफ्राय ओंख्रि गोबाब होनो सबायजों दाउ, सबायजों नाथुर, साम' एरख'नाय, नारजि अमा दङ। नारजि अमा। बेनिफ्राय नै थाइगिरजों ना आरो खोरदैजों ना दङ। गासिबो दंजोबो आरो बे बर'नि जिथुनाखि जानाय। बे खयथासो? 42था दङ। 42था? औ। बे बर'नि औ। बर'नि आंगो ओंख्रि जाहैबाय ना? थारायजों अमा बेबायदि थारायखौ जे थाराय, बिगुरखौ जायोना मस्ला बायदि, नैबे आरो बेयो। आरो नैबे खुसिया ओंख्रि दङ। खुसिया। दौस्रेमजों ना। देवस्रेम। सबाय साम' दङ नै। औ, बे देवस्रेम बिलाइआ माखौ होनो? बेखौ दंना गैया? हाग्रायाव थायोना। औ। बावहाय जोङो होथ'नो हायासै दायो, राननानै थाबाय। बेखौ बांसिन मैथा बायदि आरो जानायाव बियो। खैसिब। खैसिब। गोखै। खैसिब, नाजों मोजां जायो। बिलाइया एसे गोजाहां। औ। बेन्दों जायो। मा मा दंबावो बेखौ एसे खोन्थाना हरदो। नैबे खारै। बे खारै, नैबे ओमफ्राय खुदुना, नैबे अन्थाइ बाजाब जाहैबाय। बेनिफ्राय बे बुथुवा, नैबे खुदुना होनो। ओमफ्राय बेखौ खुदुना जिब्रि होनो, मेथ'खा, खेरा दाफिनि, सिंग्रि, जारि, मानिमुनि गिदिर, मानिमुनि फिसा जाहैबाय। ओमफ्राय बानलु फिसा होनो। ओमफ्राय नैबे बुरि थुनथिनि। बुरि थुनथिनि। दाउ फेन्दा, गासिबो बर'नि बे हाग्रायाव थानाय मैगं माखाया दंजोबो आरो। बेयाव खयथासो मैगं दङ? बेवहाय 60निबो बांसिन दङ मैगङा। सिब्रु होनो ने? सिब्रु होनो बैयो। ओमफ्राय मोनथाम एम्फौ। बायदि। नैबे एम्फौ लाथा, खेरा दाफिनि दङ नै दङ। खेरा दाफिनि। लाफा सायख' दङ नै। बे दैनि बेसर ना मा बिलाइ? दैनि बेसरा नै बेनो। बे नेरसिं ना? औ। माइसुन्द्रि ने? बेयाव माइसुन्द्रि, औ। ओमफ्राय नैबे अन्थाइ बाजाब। अन्थाइ बाजाब। बे मा बुस्थुबाव? नैबेयो माबा खमा रोदा, बे बानलु बिदैयावहाय होयो आरोखि मेडिसिनेल। बे खमा जोग्रा रोदा नामा? औ, बिनि रोदाखौहाय होयो बानलु रोसियाव। बेनिफ्राय नैबे थालिर आइथियानि रोदा, बेफोरखौ होयो आरो। ओमफ्राय नैबे मैथ्रु जोलानि रोदा। मैथ्रु जोला। बिदैयाव होयो। आচ্ছা। गंगार दुन्दियासो होनलायो। गंगार नङा आरो। गंगारानो गंगार। जोग्लावरि। बेखौ ना जोग्लावरि नङा इयो। माथो? जोग्लावरिया नैबेसो। नैबेखौ दाउ मेवा होनना बुङो। ए, दाउ मेवा, दाउजों जाग्रा। बेखिनियानो जाहैबाय ना? औ। बेनो आंगो बर'नि ओंख्रि जाहैबाय। औ, बर'फोरनि ओंख्रि। जाथ'सिगोन, जाबाय दे सार, गोजोननाय। एसे एक्सप्लेन खालामनानै खोन्थादो बबेखौ मा होनो। जोंना आयदा हिसाबै बर'नि जि आइ टेक। दा जों बयबो मिथिखायो बर'नि जि आइ टेकआ गासै 27 जाबाय। दा बेखौनो जों दिन्थिफुंदों आरो। दा बेयाव दङ जोंहा नै माइब्रा माइरं नैबे। माइब्रा माइरं। बिनि उनाव दं जौ गोरान। बेखौ जों माने जौ गिसिखौनो मावनानै बर'नो आरो बे जौ गिसि आरो बे जौ दो आरो बेनिनो माने बेखौ दोनग्रा आरो। आरो फिसिग्रा बे इयो, औ, बे माइब्रानि जौ बिदै। बेयो बोसोरसे जाबाय, बोसोरसेनि। आरो नैबे गंगार दुन्दिया, बेखौ मगा दुन्दिया होननानै बुङो बेलेग जायगायाव। आरो बे जाहैबाय खारै। खारै। आरो बे खारदै, बड' खारदै, माने बेखौ सरनानै बर'नाय दैखौ खारदै माने खारदै आरोखि। बे खारैनिफ्राय खारदै। आरो बे बड' गोखा गोखै। आरो बेखौनो एवनाय, माने बेखौ बैसागुआव साथिथि होननानै बुङो, बैसागुआव जायो। गोखा गोखै जानाय समाव। गोखा गोखै जानाय समाव। आरो नैबे बड' खेरा दाफिनि, बेखौ। माथि गालदाबबो होननानै बुङो बेलेग जायगाफोराव। आरो बे जाहैबाय नारजि, बड' नारजि। आरो बे नारजिजों अमा, बे जाबाय नाफाम, बड' नाफाम। औवा हासुङाव दोननाय ना? औ, हासुङाव दोननाय। आरो बियो अनला, अनलाजों दाउ, अनला ओंख्रि आरो माने। आरो बे उवाल आरो गायहेन, उवाल आरो गायहेन। माइ सौग्रा जाहैबाय बियो। बे साम'जों साम' ओंख्रि, साम'जों सबाय। ओमफ्राय बे जाहैबाय थुंग्रि, बे गंगोना बड'नि दोरोङारि दामग्रा आइजें। आरो बेबो जथा, बे सिफुं, आरो बे गाम्बारि खामफ्लाय, आरो नैखौ सिजौ। सिजौ। बे जाहैबाय खाम। खाम। आरो बे थरखा। थरखा होनना बुङो ने बेखौ? थरखा होनना बुङो। आरो बेजों लोगोसे माखासे बर'नि जोमग्रा इन्दि सिफोर दङ। बेखौ इन्दि सादोर होनना बुङो, बर' इन्दि सादोर। इन्दि सादोर। औ, बे इन्दि फास्रा। इन्दि फास्रा। बे बड' गामसा। बड' गामसा। बे सेरजा। सेरजा। बर' सेरजा। आरो बेयाव माखासे दंबावो नै, बे बड' आर'नाइ। आर'नाइ। बे बड' जोमग्रा। बे बड' दख'ना। आरो नैबे दख'ना थावसि, जायखौ हाबानि समाव हिनजाव गोदाना गानो, बर' हाबा समाव। हिनजाव गोदान गानग्रा बियो। आरो बे जाबाय दख'ना बिदन आरो दख'ना बिदन। आगर गैयि बिदन। आगर प्लेन माने। गासै 27था आरोखि, 27था। 27था दङ ने नोंसिनाव? बर'नि जि आइ मोननाय। नैबे गोखा गोखै, बेखौ साथिथि होननानै बुङो, बैसागुआव जायो। माने बेयाव बिदिनो 7था एबा 11थासो माने मैगंफोर दं आरोखि बेयाव। बेखौ माने बैसागु समाव गोदान बोसोराव माने बेमार आजार जायैनि थाखाय बेखौ जानाय जायो। 7 दिनाव खांनानैहाय बेयाव माने मैगंफोर दङ, जेरै बे थाराय, बेखौ थाराय बुङो। आरो बे बुरै थखन, बे मोन गाम्बारि, ओमफ्राय बे सिब्रु, बेखौ माइसुन्द्रि बुङो, माइसुन्द्रि। आरो बे लाफा सायख'। लाफा सायख'। बे एलांसि। एलांसि। आरो बे दाउ फेन्दा। दाउ फेन्दा। बे दिंखिया। आरो मा दंमोन? बेखिनि आरोखि, जोंनियाव माने गैजोबा माखासे। माने बेखौहाय गोखा गोखैखौहाय माने बेमार आजार जायैनि थाखाय जायो, जायैनि थाखाय गोदान बोसोराव।